Hi लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर वीडियो सो लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आई होप आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडियो लानानै फैलायबाय अन्नानै नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय स' जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडियो बानायनो थुलुंगा होलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडियोआव जों सावरायगोन एटिएम कार्ड आरो बेनि बाहायनायनि सोमोन्दै एटिएम कार्ड एन्ड इट्स इउज फार्स्टआवनो जों मिथिग्रोना लानि जायफ्रा मिथिया एटिएम कार्डआ मा एटिएम कार्डआ बायदि रोखोमनि थायो जेरै जों एटिएम कार्डआव नुनो मोनो क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड बेफोरबायदि क्रेडिट बुंनाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो मिथिगौ क्रेडिट माने सोनाय आरो डेबिट माने बहननाय बा दाननाय बे सोदोबखौ बुजायो जों मैक्सिमाम जों इउज खालामबाय थायो डेबिट कार्ड जाय जों मानि उइथड्र खालामनायाव जों इउज खालामो नोंथांमोना निश्चय मिथिगोन नोंथांनाव बेंक एकाउन्ट जुदि दङब्लाथाय नोंथांनो बेंकआ मोनसे एटिएम कार्ड होयो बेफोरबायदि एटिएम कार्डखौ आं प्राइभेसिनि थाखाय बेवहाय दिन्थिथ'ला बख'नानै एटिएम कार्डआ सिङाव दङ बाट आं फोरमायनानै होनि जे एटिएम कार्डखौ जों माबायदि बाहायो एटिएम कार्डखौ जों फैसा सोनाय फैसा बरननायाव बाहायो नाथाय फैसा सोनायनि थाखाय जोंहा क्रेडिट कार्ड थायो क्रेडिट कार्डखौ जोङो इउज खालामा थामहिनबा जोंनो बेंकआ डाइरेक्टलि होआ जों जेखौ दा इउज खालामो बे जाबाय डेबिट कार्ड नोंथांमोनाबो जायखौ इउज खालामो बे डेबिट कार्ड आरो डेबिट कार्डआ बायदि रोखोमनि कम्पानिनि जानो हागौ नोंथांमोना गोमोनो हागौ जे एटिएम कार्डखौ बेंकआ बानायोना बानाया निश्चय नोंथांमोना साननो हागौ बेंकआनो बानायो होननानै नाथाय बेनि अरिजिनेल खोथाया जाहैबाय बेंकआ माब्लाबाबो एटिएम कार्ड बानाया स' एटिएम कार्डखौ बानायनो थाखाय बेंकआ गुबुन गुबुन कम्पानिनो होयो जेरै रुपे भिजा आरो बायदि रोखोम जों मैक्सिमाम सुबुंफोरनो बेंकआ स्पेसियली स्टेट बैंक अफ इन्डियाया एसबिआइआ रुपे कार्डखौ प्रोभाइड खालामो नाथाय बेनो रुपे कार्डआ जाहैबाय नेशनेल कार्ड आरो जाय भिसा कम्पानिनि कार्ड बे भिसा कम्पानिनि कार्डआ जाहैबाय मोनसे इन्टारनेशनेल कार्ड आरो जों मिथिगौ जे एटिएम कार्डनि थाखाय बेंकआ बोसोरफ्रोमबो मोनसे एमाउन्ट दानो आरो बेजों लोगोसेनो जोंनाव इन्सुरेन्सबो थाफानायजों लोगोसे इन्सुरेन्सनिबो जोंहा फिस दानो बोसोराव स' बे हिसाबै जोंनिया बेंक एकाउन्टआव फिसा बांद्राय दाननाय जाहैयो जों रुपे कार्डखौ इउज खालामनायाव जेसेबां पेमेन्ट दानो भिसानि जेब्ला जों कार्ड इउज खालामगोन अब्ला बांसिन रां दानो स' बेनिखायनो जों जुदि गुबुन हादोराव थाङाब्ला जोङो मानो भिसानि इउज खालामनो भिसा कम्पानिनि इउज खालामनो बे मोनसे कुइसन बेनिखायनो जों जेब्ला रुपे कार्डखौ इउज खालामगोन जोंनि दानजानाया खम जागोन भिसानि दाननायनि हारा जुदि बांसिनब्ला जों जुदि इन्टारनेशनेल जेबो थाङाब्ला जोंहा गोबां लस दं फारसेथिं जोंहा इन्सुरेन्सनिबो रां दानोब्ला अब्ला साननानै नायदो बेनिखायनो जों दा इन्डियायाव बिलं खालामो आरो जों इन्टारनेशनेल ट्रेभेल खालामा जायनि थाखाय जों रुपे डेबिट कार्ड लानाया जोंनि थाखाय मोजां आरो हेल्पफुल जागोन आरो बेफोरबायदिनो गोबां सिस्टेम दंबावो जे रुपे डेबिट कार्ड आरो भिसा डेबिट कार्डनि गेजेराव गोबां डिफारेन्स दं जेरै जों फ्लिपकार्टआव नोंथाङा माबा मोनसेखौ जिनिसखौ इएमआइ आव लानो सानदों अब्ला नोंथांनो भिसा डेबिट कार्डनिसो गोनांथि जागोन रुपे डेबिट कार्डआ बेवहाय सापर्ट खालामा थामहिनबा
बेवहाय इउज खालामनो थाखाय जोंनो इन्टारनेशनेल डेबिट कार्ड नांगोन। बे मोनसे जे भिसा डेबिट कार्डआ बे मोनसे प्लास पॉइंट, नाथाय बेनो भिसा डेबिट कार्ड जेब्ला जों इउज खालामगोन जोंना पेमेन्टआ बांद्राय दानजागोन बोसोराव। स' बेखिनियानोमोन जों एटिएम कार्डखौ रां दिहुननाय, रां सोनाय बेफोर हाबाफारियाव बाहायो। नाथाय एटिएम कार्डआ जेब्ला थागोन डेबिट कार्डआ, अब्लानो जों इजिलि रां सोनो हागोन। थ्रु इउआर जोङो अनलाइन ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन, गुगल पे, फनपे, पेटिएम बेफोरबायदिनि गेजेरजोंबो। स' नोंथांमोना साननो हागौ बे प्रम'सननि भिडिअ स्टेट बेंकनिफ्राय प्रम'सन मोनदों। नङा, प्रम'सन जोंनियाव जाया, जोंनि चेनेला फिसा चेनेल, बेवहाय प्रम'सननि जेबो भिडिअ बा जेबो फैया। स' जायखिजाया आं नोंथांमोननो हेल्पफुल जाथों होननानै बे भिडिअखौ बानायनानै होबाय। जायफ्रा जोबजासिम नायबाय आसा खालामदों बुजिबाय आरो इयुनाव माबा मोनसे गोदान भिडिअ फैयोब्ला नायगोन होननानै मिजिंथिबाय। खुलुमबाय, गोजोन्थों, जय बर' हारिनि।